Tesha haino hai kata lai babu shina thangi tongo bubagrani tidung bai TIPRA MOTHA ni luwa jung bai Delhi baru slogan buskang toni wui buskang talni tham salmari wo Delhi ne bagai lambenai TIPRA MOTHA ni shankra grok vetar TIPRA ni chobano buskang toni wui Delhi baru সংগঠন তুই ন তিনি ক্রাকশালো খুমরনি নয় হলনগো কাশা নাংকো হুনি কক্সা বাইকা TIPRA MOTHA ni adong rok aro manjaka TDDC haponi borong gadang CEM ni simi changai MBC EM tei TIPRA MOTHA ni juda adong rok December talni tham salmari sharini dam tham tama hai jorawo lambenai Tripura hastini TIPRA MOTHA ni shankra grok Shoginai ba December salmari wo tei dog December salmari tei sini December salmari wo jontor montoro khorang pisajangnai logiwo memorandum bo yafarjaknai Delhi baro obiyani bagai jotoi kaichi chuko bogi khlaijaka tongnai brirongni bagai judake bogi Borok kasanai Badarghat rail station Ambasa Dormonogor Panisagar Malkhung Kolok station obohaina koksaka TIPRA MOTHA ni adongrok koktoma chune buskango Hambai joto nai to nai media ni thruti joto takhok tei bohuk suno hamjang maroi ini chung aro coordination committee form khalene ni bagai meeting khailekha coordination committee for Delhi Boro Abhijan जों थांनायनि नाय दङ महाराजानि नेतृत्वे जों ग्रेटर टिप्रालेण्ड मुभमेन्ट नि बागै दिल्लीआव थांनाय जोंनि दिल्लीनि ट्रेन शिड्युल हिंखे माहाय 3 तारिखआव जों लामब्रिनाय दिल्लीनि बखाग आखे त्रिपुराआव 3टा जागायाव बाथागै जोंनि दिल्ली अभियान थांनायरनो कारनानि सेब्रजागनाय कायसा हिंखे आम्बासा ते कायसा हिंखे कुमारघाट Tega sangke pani sagar. Mahake 3टा जागाव ट्रेन बाथागै चिनि दिल्ली अभियान थांनाय रनो जों कारनानि बागै सेब्रजागनाय दिनै जों कमिटि खालायखा 15 जना कमिटि खावै कायसा कोअर्डिनेशन कमिटि हाई लेभेल नि कायसा कमिटि खाखा सुदु दिल्ली थांगनि बागै बाइके मेनेज खायनाय सब कमिटि खानाय निनि फोर नि ngै भलन्टियर नि ngै निनि मीडिया नि ngै जत नांगमानि सिंगर टीम तलांनानि पदरे पजे नांगमानि कमिटि खानानि बागै कायसा हाई लेभेल कोअर्डिनेशन कमिटि जों खालायखा अ जागा आं दङो जोंनि टिडब्ल्यू नि प्रेसिडेन्ट दङो निनि टीएफ नि प्रेसिडेन्ट दङो दैबो मेम्बार अफ सिनियर एमडीसी रक दंबायबो एम बो दङो माहायके जों कायसा कमिटि खाखा जोंनि नायमों अमनो जोंनि बुबाग्रानि नेतृत्वे जों ग्रेटर टिप्रालेण्ड मुभमेन्ट जों दिल्लीआव फुनोवैरनाय जे जोंनि थानसा ngै चबा खायखांके जोंनि बोसो फान दं अबो जों फुनोवैरनाय जोंनि बुबाग्रा नेतृत्वे जों आशा खायबो जोंनि ग्रेटर टिप्रालेण्ड जों जे खेफेनो मानाय दानि के प्रिभियास इयार जों नोबो जेफ्रो जों टिप्रासाराव थानसा ngै चबा खायखांके जों जेमानि इतिहासनि जेमानि लाइबुमा जों नोगजाया हानि बाङै जों पयतो दङो दिल्ली बर' अभियान नि बिसिङै जों दायित्वनि जोंनि ग्रेटर टिप्रालेण्ड मानानि बागै दै नानानि बागै जों जबा खालायनाय जत थानसा खालायो जागायाव निनि YTF नि जतनि साय भूमिका नानाय DW नि जतनि साय भूमिका नानाय जों फुनोवैरनाय YTF नि फान जों फुनोवैरनाय जोंनि DWF बोरै मथानि फान जोंनि बुमारनि फान जों आरोनो फुनोवैरनाय हामबाय कय तारिख थांनायसा जों थानाय 3 तारिखआव पहिलावनो मेनसन खायखा 3 तारिख 3टा जोंनि ट्रेन शिड्युल दंनाय आगरतला बादारगानि सिमि जों 3 तारिख 3टा नि सिमि दिल्लीआव थांनानै बागै लामरनाय बनि परे जों 7 तारिखआव किफिलि फैनाय ताकलाय रगले बसु थांनाय लुकरक राबलि जों 1600 जना जोंनि टार्गेट दंनाय 1600 जना बनि साय किसा लाइव फनो मानो हायफनो ताबकसो जरा जों 1600 जना टार्गेट खायो ताने के ट्रेन नि प्रॉब्लम दङो जों ट्रेन माया जे ट्रेन कायसा मामानि आवबायनि माथानाय चिनि टिप्रासाराव दिल्लीआव थांनानै जदि TIPRA MOTHAनि ngै ताबा ग्रेटर टिप्रालेण्ड मुभमेन्ट खायनाय के चिनि बरकनि बाङै अभाब करै ताबक जतनो साइ दङ आले माथाय दे आंले माथाय दे पारानि बरक जतनो साइ दङ फियाबा आं कयनानि मुसु जत ताखुक तै बुखुक सनो कयनानि मुसु जों लिमिटेड केसि मातलां जानाय ताने के आरो तंजानायबो किसा असुबिदा दङो थांनायनि बागैबो ट्रेनबो जों आसे गोबां माया जदि माखा हेंके जों थांनायनि बागै सेब्रनाय आरो सारनानि तंरनानि बागै ब्ले प्रब्लेम उंगो दिल्लीआव जदि चिनि बागै हाजार तंजानाय जों एकोमोडेशन माखा हेंके जों तलाङै मानो आरो थांनायबो रेडी दङ हायसे चिनि टिप्रासारनो जों दिल्लीआव तलाङै ताबो 50,000 फन बरक कुथुरै मानो
हेबा आं जतनो नाकारसानो जों आसो गोबां थाङै माया जों ट्रेन कायसेनि बिसिङावनो लिमिटेड खालायै ब्लक कमिटिनि लिडार बाय आं कमिउनिकेशन खायबायदि थांनानै बागै जों ब्लक लेभेलाव डिस्ट्रिक्ट लेभेलाव खायसे ताबु कोअर्डिनेशन कमिटि जारा चंजाखा बल डिविजन हानाय बरं न ताबु टोटल ब्लक कयजन थानाय बा सब कोअर्डिनेशन कमिटि दंनाय आरो सब कमिटि दंनाय विभिन्न कमिटि दंनाय ताबु सब कमिटि ताकलाय जों डिसिप्लिन भाबे मेंटेन खायि जों 3 तारिख नि जे दिल्ली बर' अभियान न जों सक्सेसफुल खायनि 3 तारिखआव जों ट्रेन कानाय सिद्धि आश्रम ताई अर त्रिपुराव 3टा स्टेशन थागजांनाय आम्बासा पानीसागर ताई दरमन ओमफ्राय ताई जों 5 तारिख सारि सौहैनाय ते 6 तारिख बा 7 तारिख इनके सिनि अ दिल्लीनि गेदारिं जन्तर मन्तर 2 दिन गेदारिं थानायनि खायके ताकलानि दिल्ली बारो अभियान बेलाखायनो गुरुत्वपूर्ण बेलाखायनो आगिल सिलाय बेलाखायनो अब तामना जुदांनाय कान माने जों अब बुबाग्रानि गिराता त्रिपुरालेण्ड नि बागै दिल्ली बारो अभियान थांगि दङ चिनर मेमोरेन्डाम सह दंनाय जों अरबो 3 तारिखआव जों रवाना रिनाय 3 तारिखआव सारिखनि 3टा सारिनि 3टाव रवाना रिनाय चिनि ट्रेन बगि हा 16टा बगि दङ आरो बुरि रकनि बगि आलादा आलादा दंनाय चलाबो दंनाय अरबो चिनि जेबो थागनाय चिनि अरबो बादारघाट तो थागनाय स्टेशन एरपर आम्बासा धर्मनगर पानीसागर और 3टा स्टेशन थागजागनाय और 3टा स्टेशन कानाय तामनि हिंगे चिनि समय चिनि करिखा 3 तारिख से जोबथानांखायबा 3 तारिख थांगा आरो 5 दिल्लीआव सगैयानो 5 तारिख सगै हिंगा 5 तारिख जों रेस्ट नाहानाय 6 तारिख 7 तारिख हिंगा जों आरो चिनि दरना दंनाय जंतर मंतर दरना दंनाय 8 तारिख जों आरो ब्रेकफास्ट खायनाय 8 तारिख जों त्रिपुरा लामदिना रिलायसिनाय त्रिपुरा दिनै साना मुसुंगो जों आगियाव जों रुक सुक गोनां रक अब आमतिरंनो जों सिलेक्ट खायदलांलायो आं ब्लक कमिटि द डिस्ट्रिक्ट कमिटि नो कबनाय जाहाते अमहाय जारा रुक सुक गोनां रंग सिलेक्ट खालालासिनि जों बेलायखे कष्ट मानो कामका ट्रेन रगो 2-3 जना अमहाय के लेंलाय खांगांगाय जों बुरि रक खाब्रुम बिब्रुम उलायै दै रग लुलायै मेसेज लालायै अमहायंगो आर बायरे रगबो अमहाय केनो लेंलायो दिल्ली थाङै बो लेंलायो दिल्ली थाङै बो लेंलायनाय दिल्लीनि हस्पिटालाव मा खाब्रुम अमहाय रग मांलायो आबनि बागैनाय जों ताकलाय खूब केयारफुल जों सतर्क मा दंनाय अमहाय जाते जों गियाखै जों सिलेक्शन खालायलायदि दग दागखाय थांनायनि बागै हानबाक्साखाय थांनायनि बागैनाय जतन अमहायके सिलेक्ट लायदि जिनि हिंगांखाय 26 तारिखआव जिनि लास्ट डेट 26 तारिखआव नोंनि जे डकुमेन्ट रक जमारि बायदि जों तेसे साकलाय फिरनाय दङ उननि माध्यमे बा WhatsApp माध्यमे जों सानाय तखना आं अब नों मिडियानि बिसिंथि साकलाय रिनानि जोङो 26 तारिखआव हिंगांखाय जिनि लास्ट डेट जों डकुमेन्ट नारगमानि सेमान से ताकला तेसा जुदा कोदा दिल्ली जुदा अबनो बुबाग्रानि जे ग्रेटर त्रिपुरालेण्ड ताइसे चिनि बुसाकांगो निर्वाचन बतंगो 2023 लास्ट फाइट नबो जों माना सिख्लायनाय ताइसे चिनि ग्रेटर त्रिपुरालेण्ड और ग्रेटर त्रिपुरालेण्ड नि जों मेमोरेन्डाम रिनानि थांगि दङ तामनि हिमालय चिनि अ त्रिपुरा राज्यआव राजनैतिक अनेक संगठन दङ दिनारो बीजेपी दङ कांग्रेस दङ CPM दङ त्रिपुरा मथा दङ हायेस्ट चिनि त्रिपुरा मथा नताबो चिनि राजनैतिक बिसिङाव ताबो कुचुबो गाजा जतनो त्रिपुरा मथानो नासिगै दं माने अ जरावो अब बेलायखै जुदा नंनाय दिल्ली अभियानावबो